मा जायगा होनदोंलै ब्रेन्डेडल' हानग्रा होनदों नामा दिनै क'क्राझार ने नोंथां जों लागोना बिदिनो सेंग्रा सिख्लाना गारिया नायलाय बाससोखा सेंग्रा सिख्लाना ना पाबजि फाग्ला जाबाय रासुल mau जिरायदो मोजां जाबायना जिरायनाया गोब गेलेनानै लास्टआ नै ini macam sebab jaga sampai ini sebenarnya. मा जों गेलेगोन ना जों फैसायावसो गेलेगोन हलिखौनो हलि गेलेनांगौ फुरा मानसि ना ओरैबो ना नोंथां मिगि नामा मिगिसो खानायलाय मोदैनिसो जाबाय मोदैनि खानाय नायनानै मोनफैबाय जों दा मिटिङाव थागासिनो दं थांनो मा जायो थाबायलांसै दा मा जायो थाबायलांसै ओमफ्राय माबा लानो माबा नागिरदों थाबायलांसै ने जोङो दा थाबायलांगासिनो नायदों नोंथांमोना लामा माबायदि ज'नो बिराद मानसि जादोंना एकदम बिराद मानसि बेखौ दा आब'सो आब' नैबे आदा नैबे आब' नैबे आदा मेकआपजों सिनायाखै यो दासो फार्स्ट गेट मोनो आरो बेसे गोजान दंबावो थाबायनांगौआ उनजोंबो नायलाय थेंक इउ बुरजाखा दासो फैलाजोबदों मानसिफ्रानो दिनैहाय फुरा बिथिबा गौसोमोन दतमा रायजोआव फैयैया दिनैसो फैबाय दतमा रायजोआव नायनाय जाखाबाय नुखादों ने क्लियारखौनो जायाना बिराद खम जादों माबा जासैलै मबाइला दाना मोननोसै आराम लाजागौमोनथ' मोनसे बावला बारा गोजान गैला बारना थान्दा मोनबाय खोनाया
आयौ 1 किल'मिटार 2 किल'मिटार थाबायबायलै जों बाहेरायाव मेंग्रुंजोब्बाय सोर 2 किल'मिटार थाबायना थाबायाखै जोङा आइडिया 2 किल'मिटार थाबायना थाबायाखै बारदो बाराखै आराय खेलखा आरोना नोङो आराय नोंनि थाखाय माथो गुबुन आराय किल'मिटार जानानै 다 비디오 나면 아니 그나 마을이 비디오 दखान जोब्बाय लामा नै ओरै फुरा हाब बेखौलाय दखान जेरैबो ओरैबो दखान ओरै सन्देर फैबावबाय हास्लाबाखैना आङो थेख्ला नों लानोसै मुलिखौ बैग्रि सोरना नोंना हारामान दा हारामानथ' माबा खानांगौ ओरै आयौ जाम जाफैबाय नैबाव मानसिया फुरा फैनानै ओरै जाम खेमेरा ना मोजां नै दासो गेट आयु गोबाव जाबायमोन दै सिङावनो ओरैहाय मिथिं ओरै भलान्टियार थाग्राफोर गोजानाव बियो भलान्टियारफोरनि नै गेटआ मेन मिथिं लाग्राया फुरा मोनथारसै गला हाबनो मोनथारसै सासे जोंना सिगाङाव मावलांखाबाय थ'द' एसे थाब हाबनो मोनथारसै गला मोनहैथारसै नै गेटआव मोनफैबाय ना ओरै फट' मोनसेलायनो मोजां बेखौ गेटखौ मोनफैबाय गेट दासो फुरानो थ' गोबावनि उनाव दासो मोनफैदों गेटखौनो लांदां दै होबा थांथारगौमोन सानथामसो जोंनि खोनाया नों मारखागौ ना आं बिदि सानखाथारदों नै बेलाय दा लांजागोनथ' एन्ट्रि खालामनोबो मामा लाबोदों नामा र' नोंथांमोन थाथ' सेकिं गासिबो ओरै फुरानो बेजों जिखुनु बेजों हाबबाबो जागोन दा ज' हाबनाङा थाब जानायनि दखानजों हाब दे ओइ सार मोजां बानायहरदो
पुरा चेकिं हाबनायनि चेकिं जाखांबाय दा सिङाव हाबफैबाय आरोना मिथिं दंजोबो बरियानो ओइ दा ओंखारफिननाय बिदि ओंखारनांगौ आइडिया हरुना ओरैनो थांनांगौ बे स्कुलनि मिथिलाय पुरा मिटिं मावदों माइनो नामा दा गुरे पुरा दैबो दोनबोजोबखादों मानसि ओरैथ' फिलाप जाजोब्बाय ओरै दंबावो नै दाबो फैगासिनो फैदों गथानो सिङाव दा Udah Hei, bara bos moजां नोंनिया थान्दाथार बारा बाव हाबनानै सिङाव फैफिननो बिराद मुस्किल जायो दखसो लाबोगासिनो फटक लाबोनाय गोजा हरसिगोन ना बेजोंबा बैलाय माथो साइन्स बोरैबा नुदों ना फैदो गिदिरगोनलै नै wah बेजोंसो मोजां होदों माबाखौ ने बुस्थुखौ थाङो है टिकेट नांगौ माथो हाबैबावनो रा ना हाबैयो नायनायो खालिसो नुहुरबाय होनदों आं जायगाखौनो मा खालामो औ बे जायगायाव 2 नाम्बार थांनो होननायखौ मोननाय नङा 2 नाम्बार बिराद खस्थ' जागोन अलरेडि न' खालामनानै फैखा लोंनाय गोलैयो मोनामनानै ओंखाम जाग्रा लायनानै ओरैबो दं ओरैबो मिरामिसलै नांगौबा बै खारजों जाहैगोन ना जों नुहुरनानै फुरा ओंखाम गैलानोलै ओंखाम ओंखारदोंमोन दा मोनजागासिनो दं है फाला हाबसिन जालाबायना फालाबो जाया आङो लायनानै नै ओंखामानो गैलासो होननाय खोनादां जोब्बायनो बेलाय जोब्बाय नै बेना जोब्बाय नै फैसाफोर गैला बन्द' मोनसे बन्द' ओंखाम गैला बाव दा ओरै दंगासिनो दं ओंखायनो बेयाव जाना फैखानांगौ आरो ना जायालासिनो फैनो नाङा आरो रेडि जाखानांगौ माने बाव रानथ'नो हाया आरो ना मानसिफोरा जानाया बिराद जाखायो जानो नागिरगासिनो दं फुरा आगोलाव खालायनानै बबावबा जोब्बाय ओंखामा बेना जोबजोब्बाय दे जादो जों नेनोसै नोंसोर जादो दंजोबखायो नों जाला बिसोरनो हाबैफा गेजेराव जाहैदो आं जालालै ओंखाम जानायनि
लाइनाव हरलाय आनै लाइनाव बारस'नाव दा हर गैला दालिबो जोबजोब्बाय सेस दालाय ओंखामा बेयावबो जोब्बाय आरोना गैला थादो गैलालै ओंखाम गैला फैदो हा नङा बारसिन नङा नोंसोर माबाबा गैखाला ओंखामा बुरजानो ओंखाम ओंखामा जोबजोब्बाय जोबबाय गैला थुसिना थुसिल' मोनलांबाय सेस मोनजाबायना गैला ओंखामा जोबजोब्बाय सेस आरो एथ' बुरजा मानसियाव हटेलाव थांसै हरना बा आनैनि दं बेसेबां हरगोनथाय है मिरामिस 100 बिनानै जालांगोन ना औ बुरजानो ओंखायनो बावबो नायलांसै ना बिसोर ओंखारबायलाय साहा लोंहैगोन दा साहा लोङो ओंखामानो गैजोबला आरोना जोबजोब्बाय नै रानगासिनो दंलाय नै बेबो दानो जोबगोन बिराद गोमब्रा मानसि दंबावोसो जाफैनांगौआनो आबो हनै मानसि फैगासिनो फैदों आरोना ओरैहाय जानाय दहायबो जानानै बेयावनो जायैनि होनबालाय दङ नै सासेयालाय टिकेट नङाथ' बा फुरा एक्जिबिसनाबो टिकेट जोब्बाय टिकेटानो गैजोबला दिनै टिकेटबो गैला ओंखामबो गैला जोबजोब्बाय जेरावबो जाजोबासै ओरै थां ओरै ओंखाम गैया ओरैबा टिकेट गैया आयौ बिजों जा बिहिर जायो लामा जोबथार मोनबाय दा बैजोंबा गम्भीर जायोना बेजोंबा आराम बेखौनोथ' आन्दायबाय ना दिनै बेयावनो जोबथ'बाय बाय बाय टाटा